नै आमाया माने जोंनो ब्रेकफास्ट लाना फैदों ब्लेक राइस नै ब्लेक राइस। हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। लोगोफोर जोंहा सिजौसा थांनो नागिरदों आरोना अरुणाचल खाथियाव। ओमफ्राय दा नै ओंखारखांबाय धोनिस्काया न'आवनो थासिगोन मामाजों मामाया बिदि होनो नालाय न'आवनो थादे दे आबैखौ लांनो दे। फैसा होबाय आबैयानो नोंनो बेसां 50 थाखा मेथाइ जानो दे सुमान दे आंखौ दे गसं सुमान गसं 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 मामि दे सुमान दे गानदो गसे गानदो दे न'आवनो था दे मामाजों दे जेरावबो थांनो दे जिगोन दा नै लोगोफोर माजबादा रेलवे स्टेसन मोनफैबाय गुसु गुसुआनो बेग रेडि रादां बानानै आइजों आंजों नै ट्रेन टिकेट लानोसै बेनिफ्राय ट्रेनाव गाखोनानै थांसै आरोना तामाम मानसि। जों दा नै टिकेट लाखांनानै प्लेटफर्माव दसे नेगासिनो अखा गुरु फैगासिनो नालाय माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बेथिं आमाइमोनबो दङ। प्रहलादा थांथ'ला देग्लाय 1 थारिखआव दाखालि आनैनि थाङासैना नोंसोरो आनैनि थांबाय माथो लोगोफ्रा नोंसिना बिराद गुसु बेग गिदिर गिदिर लानानै नै ओंखारबाय सिजौसा थांनो खुवायानो अखा बायदि दासो एसे स्रां जाबावबाय ट्रेना मोनफैबाय नै ट्रेना थांफिनबाय नै जों दा ओंखारबाय बेग सेग लानानै रेडि सिजौसा थांनो थाखाय दलायबिल ओंखारफैबाय जों नै बिनानाव मोनाबो क'क्राझारनिफ्राय फैदों थिखोनाला बिथिं आफादों बिराद गुसु अखा हानाय बायदि माबाया खुवाया फ्रि फ्रिनो। खैथायाव गाखोनायमोन नोंसोरो खैथायाव गाखोनायमोन 5टा माबायाव फकिरायाव फकिरानिफ्राय नै दा फाइनालि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट फै ब्रेकफास्ट खालामसै नै आमाया माने जोंनो ब्रेकफास्ट लाना फैदों ब्लेक राइस नै ब्लेक राइस ओंखाम गोसोम ओंख्रिखौ रानदो नैलै मासनिया जोंना दे एसेल' होग्रो हायग्रा दंखाजोबो दां माथो ब्रेकफास्ट खालामसै दा सिलाइसखौ फैदो आफानो होमबा मोजांसो सुगार फ्रिबावसो लोंनानै ब्लेक राइस फार्स्ट टाइम आं टेस्ट खालामनानै नायनि र' जाखांबाय नै इथिं नानिमोना जागासिनो गोथाव जादों जायाखै गोथाव जादों ब्रेकफास्ट खालामफैबाय नै दलायबिलाव नास्ता आमाया लाबोदों मालिका मोनजायामोनथ' लाबोग्रा सिगां मालिकासो जाग्रोमोन दा जागोन ना गोथाव जादों दा आमाय जाखांबायानो दे जानायना नायनि माइब्रा गोसोमसो होनो माइब्रायानो होनजायो माथो बे आदानिफ्राय लांनायमोन जोलैया ओमफ्राय आं गायहैबाय गायना ओमफ्राय बे सासेयाव आमायनि फिसालानो गायनो हरदों आं नास्ता खालामखांबाय ब्रेकफास्ट जाखांबाय ओमफ्राय दा नै गारि लानानै लांफैदों नालाय जोंखौ स्टेसननिफ्राय आदामोना ओमफ्राय थांगासिनो जों दा नै बयबो क'क्राझारनि भक्त आफागुरुजों फैफानाय गासिबो ओमफ्राय दा थांगासिनो जों सिजौसायाव नासनिया खारलांसिगोन नामा अब्बा फाइनालि दा मोनफैबाय नै गारियाबो ओमफ्राय नै थिखोबाय थाबाय माबाखौ बेग थिखोबाय थांसै बेगखौ थिखोजोब्बाय अबाव थांनो फैदों नोंसोरलाय हा फकिराग्राम मोनहैगोन सानथामसो नांगोन माथो बेजों फकिराग्राम थांनांगौबा जों दा नै
गारियाव गाखोबाय आफामोना थांग्रोबाय सिगाङाव ओमफ्राय दा थांगासिनो जोङो दलाइगिरिनिफ्राय स्टेसननिफ्राय आदाया लांफैबाय जोंखौ नामेरि नेसनेल पार्क फाइनालि मोनफैबाय जों दा नै सिद्ध यगाश्रम सिजौसा मोनफैबाय जों दा मन्दिराव नै बिराद गुसुलै मोनफैबाय नै मोनबाय फट' नागिरनाया दे आलासिफ्रा मोनफैजोब्बाय नै बिराद गिदिर बन्थ' जनदों गुसुथार बासाबो खाजोब्बाय नै जोङो उन्दुनो थाखाय नालाय अबाव बासाबो खोनलाय जिगाबाव उन्दुनायनि मजायानो आलदाखा ब्लेंकेट नांलायबावलासो जों दा बेग एरि रेडि खालामनानै दोनजोब्बाय बादायाव थाग्रा न'आव ओमफ्राय नै जोंहा बेवहाय लेट्रिन गोदान बानायदों आफा गुरुआ दिनै अपेनिं खालामसिगोन जोंहा आफा साखार गुरुआ जाफैबाय दा मोनफैबाय भुटाननिबो बे सनेश्वरम धामाव जोंहा बे आश्रमाव सिद्ध यगाश्रमाव आरो जों सनातन धर्मनि सिद्ध यगाश्रमाव फैगौ जानो गोनां जोंहा 1 जानुवारियाव जि गंगा स्नान जुग बे गंगा स्नान जुगनि थाखाय जों बयबो सफैबायदोंमोन दा बेनि सिगांनो जोंहा नैबे सिद्ध यगाश्रमाव मन्दिरनि बे बाउन्डारि सिङावनो पायखाना लेट्रिन पेसाब न' आरो खिग्रा न'खौ जों बिथांमोनहा लुफुंबाय दा दिनै बे समबार बारायावनो जोंहा साखार गुरु आफा गुरुदेबानो फिसा होनानै बेखेवनाय जासिगोन बेनिखायनो आफाखौनो साखार गुरु आफाखौनो दिनैनि बे पायखानाखौ फिसा होनानै बिबुंखौ हानानै बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय ओम अर्जुन सनातन धर्मोनि जय ओम आदि गुरु व्यासदेवनि जय सुखदेवनि जय गौरपानि जय गोविंदपानि जय गुरु शंकराचार्यनि जय गंगाधर देवनि जय नारायण देवनि जय जय धर्मबाजीनि जय माधवेंद्र ब्रह्मचारीनि जय निराकार गुरु बालकृष्ण ब्रह्मचारीनि जय साकार गुरु सरस्वती ब्रह्मचारी गुरुनि जय साकार गुरु सरस्वती ब्रह्मचारी गुरुनि जय साकार गुरु सरस्वती ब्रह्मचारी गुरुनि जय ओम तत्सर गुरुनि जय ओम तत्सर गुरुनि जय ओम तत्सर गुरुनि जय लेट्रिन गोदान अपेनिं खालामबाय दा सिजौसायाव मोनफैनाय लोगो लोगो दा नै बोथिसे जाबावनोसैलाय जोङो दहाय मिरामिस दहाय जोङो ब्रेकफास्ट जाबोखांबाय स्टेसनाव ओमफ्राय दा लाब्रा दालि जहल फानलु रानदों नै मादैया होदो दे जादो दे जानानै टेस्टखौ खिथादो मादि टेस्टआ मोजां गोथाव रायजो बुरजानि संनाय नालाय गोथाव जाखायो ओइथिंबो जागासिनो हनै सिख्लाफ्रा गोथाव जानाय जायाखै नासुनि नासुनि गोथाव जानाय जायाखै गोथाव प्रग्रामनि एसे सावरायगासिनो आदामोना आं जानोसै र'
solid बुरजायैनो जालायदो udah sadeng terusan dah जादो दे 1 थारिख खालि जोंहा गंगा स्नान फुजा दं नालाय बेनिखायनो जोङो सिरसा सिजौसायाव जोंहा मन्दिरबो दं बेवहाय सिद्ध यगाश्रम जोंनि आर्य ऋषि सनातन धोरोमनि ओमफ्राय बेवहाय जोंहा आफागुरुजों लोगोसे फैफाबाय दिनै संफोर 1 थारिख खालि दं नालाय फुजाया जोंहा बोसोरै जाखायो बोसोरफ्रोमबो गंगा स्नान फुजा जायो एबार जों खैबार जागोन एबार 21 बार जासिगोन देग्लायजों ओमफ्राय दा जों जागासिनो फैबाय थानाय भिडिअआव नोंथांमोना नेनानै थादो थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नुनो मोनगोन आरोना भिडिअनि गेजेरजों बाय आं जाग्रोना लानोसै